गोदान गोसोनि लानो थाखाय आं खावलायहरबाय सेंग्राफोरखौ गोजाम गोसोखौ गारनानै बे गोदान बोसोराव गोदान गोसोनि लानो थाखाय आं गुरै खावलायहरबाय नङा होमबा गावसोर गाबला गिदा गाब बे ओरैसो हिनजावफोरनि गाबनाया नङा होमबा गाबलायल' आरोखि एखमब्ला हौवाफोरनि सिगाङाव माने आं गाबदों होननो थाखाय मा खालामो माने दैखरि मेगनाव होफानानै जि फेसबुकफ्राव इन्सटाग्रामफ्राव गाबलायो आरो खिन्थु नङा आरोखि नङा होमबा ओंखायनो आङो सिगांफोरखौ आं खावलायबाय गोदान बोसोराव गोजाम गोसोनायखौ गारनानै गोदान सिख्ला गोसोनो थाखाय नङा होमबा आरो बेल' नङा सिख्लाफोराबो खम नङा नङा होमबा ओंखायनो आं होनदों सिख्लाफोराबो गाव गावनि गोसोनायखौ एबा गोजामखौ गारनानै गोदान लानो थाखाय खावलायहरबाय लोगोसे सिख्लाफोरखौ आं खावलायफैबाय सेंग्राफ्रा बाहा नायनानै मोजां मोनो सिख्लाफोरखौ होनोब्ला ओंखायनो सिख्लाफोरखौ आङो गुरै खावलायहरदों नोंथांमोना गावसिनि मोदोमाव टिटु थुनानै लानो थाखाय आं खावलायहरबाय मानो होनोब्ला टिटु थुब्ला हौवाफ्रा मोजां मोनो ओंखायनो खना जायगायाव बा हौवाफोर नुयै जायगायाव जाहाथे टिटुखौ थुवा नुनाय जायगायाव थुनानै लायो जाहाथे हौवाफ्रा बिसोरखौ मोजां फसायो आरोखि नङा होमबा आरो सेंग्राफोरखौ आं खावलायहरदों आजिखालि गावबागाव गोसोनायखौ खुद खावनानै गावलायनानै हाबाखौ लानो नाङा दानि जुगाव माखौ लानांगौ होनोब्ला बिफाया जेब्लानाखि बिहामजोखौ खावनानै लायो बे सिख्लाफोरजों जों हाबा लानांगौ आरोखि नङा होमबा मानो होनब्ला बिफाया मोनथिखागौ इफेक्ट दं ओंखायनो जानला मोनला सिख्लाफोरखौ बिसोरो होनो बायो ओंखायनो जेब्लानाखि बिफाया बे सिख्लाफोरखौ खावहैयो अब्ला बेबायदि सिख्लाफोरजों हाबा लानांगौ नङा होमबा ना गाज्रि होनदों आरो बे गोदान बोसोराव आं खावलायबावबाय जाहाथे मादैमोनहा आयंमोनहा नङा होमबा जौखौ बारा लोंखांनानै बैसागु बोथोराव लामा सामाफ्राव उन्दुबा जाहाथे बिजामादैफोर नायसननानै बामखानानै बिसिनाव फुथुहैनानै हायो बेखौ खावलायहरबाय मादैमोनखौबो नङा होमबा एसे बारा देखायफानांगौ मादैमोनहाबो बारा देखायफानांगौ जि फेयाखैबाबो फेबाय होननानै जाहाथे बिजामादैफोर नायसनफैब्ला बामखानानै बिसिनाव फुथुहैयो आरोखि नङा होमबा ओरैसै आरोखि आरो आङो आदैमोनखौबो खावलायहरबाय नङा होमबा आदैमोनखौबो खावलायहरबाय जाहाथे बारा लोंफ्लानानै लामायाव उन्दुनानै नङा होमबा बिहामजोजों बामखांनानै बिसिनाव फुथुहै जायगायाव गुरै खावलायहरबाय आरोखि बेबायदि जानांगौ गोदान बोसोराव मानसिनि गोसो सोलायनांगौ जेरै बोथोरा सोलायो बिफांफ्रा फागुन मासाव बिलाइ रानजिंनानै जेरैहाय गोदान खिलि बिदिनो जों मानसिफ्राबो खिलिजेनो बेखौनो बैसागु होनो ना बारा दानिया गानसो खनसिनबाय नोंसोरो बुरि मोनबाय ना थांखु जागोन ना जाया नोंसोरलाय जायो जागासिनो लाबोगोन दानिया मा खालामनो दे रायजोफोर आंहा सासे गोसोनाय दंमोन ओमफ्राय मैया बोरैबा फुदुंफ्लांबाय मेकआपआनो फवासेमोन जाहैदों बोरै फुदुंफ्लांखो मबावफ्लांनाय गानबा फसिबा गानखौनो खननो हाया फाग्ला बिदि देलायबाय नामा सिख्लाफ्रा नङा बेबायदि जारला बे जुगाव ओइ बन्धु जागासिनो दङ एसे हरदो ओइया जागासिनो दङ थांखु दं सनै गैया गालफिनखौ गारनो हायो बन्धु थांखुखौ गारनो हाया बयबो मोसानाय गुरै खावलायबाय बिथांखौ सापर्ट होनांगौ बयबो हावनि बे खुरुआ थुरफि हमलायनाय दे मोसाजोबनांगोन नङाबा थांफिनसै नै
aku laulatu ayo satu aku laulatu bila lainu buat sami jarau anu SMS online Facebook Instagram angkau lagi berlayu lagu kerja kena punya lain Kesini aku percaya dengan aku benar-benar Sekarang
来拜毛拉柴呀，可是在夜才好个个人哈头伊，那太马头到个哎呀阿金盘里呀，可是在夜才好个个人哈头伊，那太马头到个哎呀阿金盘里呀，哎呀哎呀哎呀，马扎个的，他是要得到个来拜毛拉柴呀，哎呀哎呀哎呀，马扎个的。要得到可来拜年到拉柴呀，可是在夜才好个个人哈头伊，那太马头到个哎呀阿金盘里呀，可是在夜才好个个人哈头伊，那太马头到个哎呀阿金盘里。